अच्छा तिनी रो नाक थोंलाय मने मा कारण रो थोंलाय मिन सा साक थार मे के हमनाय अच्छा हाँ बोके लाइरुंग पारा चिनी बीसी के जेंटा बीसी अंदर करबो आरडी ब्लॉक बरो चिनी बो तेमा तंगो बिनि मुखे रहना के जां उनि मुखमा कारण जेरिया बोब्राव जास ताबे बाहानाव ब्रो आसे मब्राव खुनै जुसे थानाय बसियो के मा थयो तावमी खिबो केम फाथेनि के ब्राव निट्रे डिपेंडेंट क्रुइ जे ब्राव खुनै नहा के ताव उनचै बुचु तंगो जा फायदा तै आगोना लाइनि का बम चै बुचु बुंबाय न ब्राव तंग जों ये जों खहा ताबो समबार के बो फाइने मंगलबार के ब्रावनि फानि स्रा दंने ने आं बाय जे चुंगियो चुमसिं तिनि करबो तिप्रा मथरनिए ब्राव फाय मालाय फाइन फुंहा ब्रावनो कन्सोल केम फुंहा जे चुंगियो चुमसिं ब्रावनो फाय जुबा फाइन फुंहा हुए तिनि ब्रावनो फैमिली विजिट के फाय हामबाय